Hi लोगोफोर, गुड मर्निं, खुलुमबाय, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। नै आंहा फख्रियावसो फोरला मैगं खानो सारखौ लेंबोबाय। बाजाराव थांला, ओरैबा ओरै मैगं नागिरलाबायबाय। बारियावबो नागिरखांबाय, नै आंजों लानानै फैजाबाय एक्टरा। फोरला थायनानै दं होनदोंमोन रायजोनि फख्रियाव। बेखौनो खानानै लांनानै जासामसै दिनै। माथो बायनानै जाबाय थाबावनो, थाइसे थाइनै मोनलांगोन खोमा। नै आं देखायनि लोगोफोर फिथाइखौ। नै बाहायनो जिरायना थाफैलायबाय थायो नानै थाव थाव। दैया रानथाराखैथ'। जायगाया मोजांथार, थान्दा, सानसुजोरियाव थान्दा जाथारगोन। नै फोरला मैगङा नैबावनो थाइनैल' दं। न'आव थाइनै दंदेरखायो, थाग थिग जासिगोन। हारसिं रज'दोंदां। जि मोजां नुखायो नै लोगोफोर जायगाफोरखौ। सानसुजरियाव बारा खोलो खोलो नांथारो नालाय, गथ'फ्रा बावनो थाफैलायबाय थायो मालाय। ना नेथाव थाव, दैयाबो रानथाराखै नै। मा जालु एम्बु खुगा जासिगोन नाया, जि हगारखाबाय। बिराद ना हगारखाबाय, देरख'नोसो हानाय नंला। खालमासिजों मोनजाबावसिगोन। थाइनै मोनबाय, साथामल'खा, आरामसे थोयो। दिंखिया खाजानाय नङादां ना? हाग्रा गुदुथार खाला, लबारजों माजोंसो जाजोबगोन बे। थाइनै मोनबाय फोरलाया, बेखौनो जाहैसैलाय। नाया नै दाना होहरनायखाय खाथियाव फैबाय। बारा देराखैथ', बिराद रोजा नालाय नायानो, जाख'नोनो हानाय नंला। फिसा फिसा बारा देराखैथ', खावैयासो। दैयानो रानथाराखै। गाइखेर लाखाबाय, आंहा साहा लोंनोसैलै, ओंखाम संनोसै। बैग्रिया बिराद थाइदों। थांसै लोगोफोर, जल दं गैयामोन जाबाय। होलांसै, फैदो फैदो बाबा, फैदो। जाबा थै जायो। न'नि मैगंआ मेरला जाबाय दिनै, थाजा थाजा। बेखौनो जानोसै दिनै। नै मैथा गोजाया थै जायोनो जाबा, फोरला।